थाफ्लि बना जौ लोंनाय बे मेथाइनि सायाव गोबां मानसिफोरा आंनाव कमेन्ट खालामगासिनो आरो गोबां बाथ्रा कमेन्टनि गेजेरजों फोरमायगासिनो आरो आनाया ब्रह्मआ बे मेथाइखौ रोजाबामोनब्ला आंथ' खोनाफेराखैमोन बा आनाया ब्रह्मआ बे मेथाइखौ रोजाबामोनब्ला खोनानाय नङामोन मोनथिनाय नङामोन बेफोरबायदि गोबां कमेन्ट खालामगासिनो बयखौबो गोदान मोनसे भिडिअ'आव बरायलायबाय लोगोफोर जोंनि बर'निनो सासे आसाम एड आफादनि मानाव गेदेर स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथाङा फार्स्ट टाइम माने आनाया ब्रह्मनि सायाव बा खुगा मेथाइनि सायाव माखासे खेंफोरथि होदों। नोंथांमोननो आं नैबे ससे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। जोङो बिसोरखौबो साबायखर बावनांगोन रोंबाबो रोङाबाबो जाबाबो जायाबाबो बबेखौबा खुगा मेथाइ होननानै मिथिनानै बेखौ जुदि सोरबाया दिनै माने एलबाम बानायदोंब्ला बेखौ खनफिनदोंब्ला नाजादोंब्ला नाथाय गोरोन्थि जानाया स्वाभाबिक गोदान जोलैया आं बेखौनो होनबाय जे बेखौ दा खोनादोंसो सोरनिफ्रायबा मोसानाय नुफेराखै मेथाइखौ खोनाफेराखै दिनै जायनिफ्राय मोनदों बेहाबो आबुं खस्थ' गैजोबा सोरबा आरो गावनि माखासे माबाखौ सोफादेरबाय बायदिसिना खुगा मेथाइ बेफोर जागोन बेफोरखौ जों दाय हमलायलायनो नाङा नाथाय जों दा सोदांनांगौ आरो जायफ्रा बेखौ खालामनायाव गोरोन्थि होननानै सोरबा आसि थुना होदों बिथांमोनाबो बेखौ नाजावनानै लानानै फिन जों गोदान एडिशन कारेक्टलि बानायनांगौ दा बे जोंनि सम्पति ओंखायनो बेवहाय गोरोन्थिया जाखागोन नाथाय बिनि थाखायनो साजा मोननो नाङा आरो बेखौ लानानै जों गाज्रि सोंखारिनो नाङा नाथाय जों सुबुरुन होनांगौ जे बेखौ एसे सोदांफिनोब्ला मोजां जागोन गतिके जेबो नङा बे जागोन जोंनि गेजेराव गासिबो एथ' श' बोसोर जाबाय जे जों दिनै रेडिअ'नि मेथाइखौनो जों दिनै नागिरना मोनला बर'आव एसेबां मोजां मेथाइ दंमोन जोंहा स्टकआवनो गैया रावबो रेकर्डिं खालामाखै बेफोरो मेथाइखौ दिनै सोरबाया गोसोआव जि थादोंमोन बेखौसो लानानै माने गाव जि मखस्थ' दं आरो जेखौ गाव सानदों सुजुदेरनानै खननाय आं दा रेडिअ आर्टिस्ट एस'सिएशनखौ खावलायदों दाख्लैहाय जे बर' रेडिअ आर्टिस्टफोरनि बर' रेडिअ सेन्टारनि रेकर्डिंआ गाज्रि जाबायब्लाबो जाय आर्टिस्टआ दाबो थांनानै दं जाय लिरगिरिफ्रा दाबो थांनानै दं बिथांमोनखौ फिन लिरहोफिननानै सुर होहोनानै देहाया जालाबाबो दानि गोदान देंखोगिरिफोरखौ एखे रोखोमनि खनहोफिननांगौ आरो बेखौ जों प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगौ बे 50 बोसोरनिबो बारा 60 बोसोर 70 बोसोर जानाय रेडिअ मेथाइफोरखौ जोङो फिन दा गोदान जोलैखौ खनहोनांगौ जुदिअ जोंनिफ्राय रेकर्डिंआ गोमादोंब्लाबो दा बेफोरखौनो जों बुरखावनांगौ बेफोर खामानिखौ जों खामानि मावनांगौ आरो बेफोरनिफ्राय नांगौब्ला जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्राय 5 कौटिसो रांबाबो होनांगौ। नोंथांमोना मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथांनि बुंनायखौ बुजिखाबाय थारैनो बे राइट बाथ्राखौनो बुंदों बिथांनि बायदिब्ला बे सैथो बाथ्राया गोबां माने गोजाम मेथाइफोरखौ जोङो माने खोनानो मोनला बा नागिरनानै मोनला दा गोदान खनफिनोबासो बा बेखौ गोदान महर होफिनोब्लासो खोनानायावबो मोजां खोनायो बा माने गोबां मानसिफ्रानो खोनासङो अनसायो आरो माने दानि निउ जेनेरेसनफोराथ' बेफोरबायदि एकदम गोजाम मेथाइफोरखौ खोनासङा नालाय बेखायनो गोदान महर होयोब्ला दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बा लाइमोनफ्रा खोनासङो आरो दा नैबे बिस्वजित दैमारि सार बिथांनि बुंनाया राइटआनो रावखौबो दुसिनाङा दिनै आनाया ब्रह्मआ बेखौ रोजाबनानै खोन्थाबाय बिनि सायावनो गोबां मानसिफ्रा आंनाव कमेन्ट खालामदों आनाया ब्रह्मआ बे थाफ्लि बनानै जौ लोंनाय बे मेथाइखौ जुदि रोजाबामोनब्ला खोनाफेराखैमोन बा खोनानाय नङामोन बेफोरबायदि गोबां माने कमेन्ट खालामनानै सोंहरगासिनो दिनै आनाया ब्रह्मआ बे मेथाइखौ रोजाबनायखायसो भाइरालबो जाबाय आरो मोनथिजानायबो जाबाय बेबायदि मेथाइ दंमोन बा बे मेथाइखौ बयबो खोनाबाय सिगाङाव खोनायाखैमोन दा नैफोरबायदि माने गोदान मेथाइखौ गोजाम खुगा मेथाइफोरखौ गोदान महर होनाया बे गोरोन्थि नङा आरो थ' लोगोफोर बेनो नोंथांमोननिसिम आपडेटआ।